नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी आं न'आवनो दङ दा दिनै आङो नोंथांमोननि सेराव बर' एक्ट्रेसफोरनि सायाव भिडिअ बानायगोन न'आवनो थानानै बे भिडिअखौ बानायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बे जाबाय जोंहानि न' बिबारा मोजांथार बारदो माखासे मानि दङमोन गैला दा फांसेल'सै बेयाव बाथौ बेजों गय दंफां दङ आं न'खौ देखायनो जेबो गैया जोंहा आं भिडिअखौ माने बेयावबो बानायनो हानाय नंला आङो जोंहा मिस्ट्रि खामानि मावबाय दङ निम्बु दंफां आया उन्दुला नै बेडमिन्टन गेलेयैयाव जोंहा लामायाव बेनिफ्राय नै निम्बुआ जा मोजांखा बिराद मोजां थायो गिदिर गिदिर जायो आरो आरो निम्बु दं जोंहा बुरजाथार नै फाननानै गोबां फैसा मोनो बिराद बे दा फिसा फिसा गिदिर जागोन आरो अयथासार मोदोमो आरो ए रके कम ए रके बे आंनि रकि लकेल सैमा बे रकिनि बागै आं भिडिअ बानायगोन सैमाखौ माबायदि ट्रेन खालामो माबायदि फोरोङो माबायदि खोथा लाहोनो हायो आं सेसेयाव भिडिअ बानायना देखायगोन मिस्ट्रिनि दावराव बे जादोंमोन जोंहा आदानि खाम्फा फट'बो गैला निम्बु आं गय बारियाव थानानै भिडिअखौ बानायनोसै जोंहानिनो बेबो ओइ जाबाय दादिनि न' आफानि फंबायनि न' जोंनिया गोजान जाहानि खाथियाव न' गैया बेबो आफानि फंबाय दादिनि बिसोर साब्रैना आरो सासेनि न'आ दा गुबुनावसो दङ सासे बेयाव गैया दा आं भिडिअखौ बेयावनो थानानै बानायनोसै दिनैनि टपिकआ मामोन एक्ट्रेसफोरनि सायाव ना आं दिनै एक्ट्रेसफोरनि सायाव बुंगोन आरो एक्ट्रेसफोरखौ माखासे गाज्रि मानसिया माबायदि गाब्र'होनो नागिरो आं बेनि सायाव बाथ्रा बुंगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो माबायदि मिथिबायना दिनै एक्ट्रेस होननाय लोगो लोगो ओरैबायदि सनमान होयो नंगौना नङा बर'आनो जा सबावनो गासैयावबो आरो जोंनियाथ' बर'फोरा दानिया एक्ट्रेस होननाय लोगो लोगो फुटबल ग्राउन्डआव मोसानो लाबो स्टेजाव गोदोनिफ्रायनो लाबखायो मोसानो लाबो रायजो राजा एक्ट्रेसफोरखौ ओरैबायदि सनमान होयो नंगौना नङा बे खोथाया मा जाहैबाय एक्ट्रेसफोरखौ माखासे गाज्रि हौवा मानसिफोरा मा खालामनो नागिरो मिथिबायना मानो होनबा एक्ट्रेसफोरा गिदिंथिंबाय थायो डान्स मोसाथिङो शुटिं खालामो बेखौ नुनानै माखासे गाज्रि मानसिया मा खालामनो नागिरो माने डाइरेक्ट एक्ट्रेसफोरखौ कन्टेक्ट खालामनो नागिरो माने कन्टेक्ट खालामनानै मा बुङो मिथिबायना नों मोनसे एलबामाव बेसेबां लायो होनना बुङो आरो 10,000 होनना बुङो आरो 10,000ल' ओरैनोखायो आं नोंखौ उमुगाव एलबाम बानायनो लांगोन होनना बुङो माने लब खालामबायना स्टार्टआवनो बोरै लब खालामो बेनिफ्राय बिसोरो मानो बेफोरबायदि मिथिबायना माने जोंनि गामि एरियायावथ' गोबां मोजां समायना सिख्ला दोङो नंगौना नङा खिन्थु बै गामि एरियानि सिख्ला बिसोर बोरै कन्टेक्ट खालामनो बिसोर बेखौ हायाना बेनिखायनो बिसोर मा होनो एक्ट्रेसनि सायाव फकास खालामो गाज्रि मानसिया ओरैबायदि फकास खालामो बिसोर एक्ट्रेसनि सायाव एक्ट्रेसखौ लाबथिंनानै बेरायनो बेफोरबायदि बिसोरो माने शुटिं खालामना होगोन एलबाम खालामना होगोन होननानै माने लोगो जायो आरो मानो होनबा आंनि मेगन सिगाङावनो लोगो जाखांबाय आं नामबो लाना होयो आंनाव फट'बो दङ थारमाने बे मानसि ओमफ्राय बे मानसिनि बेनि हिन्जावखौबो सिनायो गथ' गथायखौबो सिनायो आङो माने आंथ' समान गथ' दङ एलबाम बानायगोन होनना बुंनाय एक्ट्रेसखौ लोगो हमनाय मानसिया मा स्टार्टिङाव एलबाम बानायालासेनो थाइलेन्डआवसो लांनो ओंखारग्रोखानाय माने ओरैबायदि गाज्रि मानसि माने ओरैबायदि गाज्रि लामायाव खोलैनो नागिरो लब होनानै माने आंथ' बेखौ दांबायमोन आरो इसेयावसो थादो बे इसेयावसो खारग'दों आरो बे मानसिया दिनैनि दिनाव आंखौ नुबाबो बे खर' गुना गिदिङो माने बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों आरो जोंनि एक्ट्रेसफोरखौ माने बिसोरो मा खालामनो नागिरो ओरैबायदि लब खालामनो नागिरो ओमफ्राय खायफाया बे लबावनो सोरबा सासे सानैया गोजावो आरो ओरैबायदि फैसा देखायनानै लब खालामनो नागिरो गावसोरजों लाफानानै गावसोरजों बेरायहोनानै बेयाव सोरबा सासे सानैया गब्र'यो मानो होनबा गावनि सनमानखौनो सिनाय रोङि जालाङो आरो नोंखौदि रायजोआ एसेबां सनमान होयो
बे बुस्थुखौ सिनायनो रोङि जालाङो फैसानि लबाव। ओमफ्राय बेफोरबायदिनो केस जाखांबाय साउथनि एक्ट्रेसमोन 2008 ना 9 बहुत गोदोर निउस जादोंमोन। बबेबा ताज हटेलाव मिडियादो हमजादो आरो बेफोरबायदि केसाव आरो आं नामखौ बावबाय आरो खिन्थु एकदम बे केसा जादों आरो बेफोरबायदिनो आङो बुंनो सानो आरो जोंनि बर'नि एक्ट्रेसफोरखौ आरो बा जोंनि बर' हारिनि एक्ट्रेसफोरनि बिमा बिफाखौ आरो माने बिमा बिफाया पुरा नोजोर होनांगौ आरो गोबां गाज्रि मानसि गिदिङो माने गोबां गाज्रि मानसिया चान्स लानो नागिरगासिनो थायो आरो एक्ट्रेसफोरनि सायाव। बेनिखायनो जोंनि गासैनिबो बर' हारिनि बिमा बिफाया आरो गावबा गावनि फिसाजोखौ माने पुरा नोजोर हो आरो जाहाथे गाब्र'आ जाहाथे गाज्रि बदनाम मोना। नों एसेबां सनमान होनायनि गेजेराव गाज्रि बदनाम मोनोबा आरो मा जानो नंना नङा? रायजोआ नोंसोरखौ एसेबां सनमान होयो फैसानि लालसाव गाब्र'नानै बदनाम जानो गोनांबा माला। बेनिखायनो आङो बुङो आरो जाहाथे नोंसोर जाय जायगायाव गसंनानै दङ जोंनि बर' हारिनि एक्ट्रेसफोरा जाय जायगायाव गसंना दङ नोंसोरनि उनाव ओरैबायदि गथ'फोर नाजागासिनो दङ माने नोंसोरनि सेबां नाम खामायनो हायाखै दिनैसिमबो। बेखौ नोंसोर सान आरो गासैबो एक्ट्रेसफोरा बेखौ सान आरो नों दा जिथु जाय नामाव दङ नों जाय नाम खामायनो हाबाय नोंनि उनाव गोबां गथ'फोर फैगासिनो दङ नोंबायदि नाम खामायनो, नाथाय सोरबा सोरबा नामखौ खामायनो हायाखै। बेनिखायनो गावबा गावनि जायगायाव थानानै खामानि मावोब्ला रावबो बदनाम जानाय नङा आरो आं बेखौ बुंनो सानो आरो एक्ट्रेसफोरनि फारसे बेखिनि खोथाखौ बुंनो सानो आरो नोंसोर बुजिनांगोन। दिनैनि दिनाव जोंनि गेजेरावबो गोबां रायलायो कालसारनि गासै लोगो गोजा आंजो गोबां रायलायो जोंनि मानसिफोरखौ इदि खालामनो नागिरलै इदि गिदिङो इदि रावबो जेबो बुंला। गिदिंनाय नुबाबो रावखौबो जेबो बुङा खिन्थु आं बुंगोन आं सैथोखौ सानफ्रोमबो बुंगोन। आंनि इउटुब भिडिअ'आव आं सैथोखौ नागिर बुंगोन। आं सैथो खोथाखौ सैथो खामानिखौसो नागिर बुंगोन आं। आरो दिनैनि दिनाव आंनि सिगाङाव माबा मोनसे जाथाय जायोबाथ' आं डाइरेक्ट भिडिअ बानायनो हागोन नो चान्स। रावखौबो माबानाय गैया थारमाने चान्सआनो गैया माने बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो गोनांब्ला आरो बेफोरबायदिनो सोरबा सासेया गाज्रि खामानियाव थांनानै बदनाम जायोब्ला फैनो गोनां उन्दै गथ'फोरखौ बा रावनिबो बिमा बिफाया हगारनाय नङा आरो मानो होनोब्ला एक्ट्रेस जानानै बेफोरबायदि बदनाम एक्ट्रेसफोरा बेफोरबायदि बदनाम सोरबा सासेनि थाखायनो बेफोरबायदि फैनो गोनां उन्दैनि बिमा बिफाया रावबो हगारहरनाय नङा बेफोरबायदि बार जायोब्ला आरो बेखौनो आं बुंनो सानो आरो आं नोंथांमोननि सिगाङाव दहाय बुंखादोंमोन आंखौ नुबानो दा सासे मानसिया खर' गंना ओरै गियो माने आंखौ नुबानो इनिया एलबाम बानायनाया स्टार्टिंआव बेरायनो थाइलेण्डआव लांखांग्रोनायसो आं थाइलेण्ड थांनायदों आं नोंसोरखौ लांफागोन भिसा बानाय पासपर्ट बानाय ओरैसो जाग्रोबाय थाबानो इनिया आंथ' नेबाय थादोंमोन आरो इखौ र' नेबाय थादोंमोन लास्टआव गावनो गोजान जालांदों बे मानसिया इसे लागाव बासायदो आरो इयो दिनैनि दिनावबो आंनि हिनजाव आरो बेनि गथ'नो खोन्थानो हायो फट'बो दंबोयो आंनाव ताज हटेलाव फट' लालायनाय फट' दङ आंनाव आं गैया बे फट'आव खिन्थु दङ आरो मानसिफोर बेजो सेल्फि लालायनाय फट' दङ आंनाव दिनैनि दिनावबो बे हौवा मानसि दं बेनि हिनजावनो खोन्थिनो गोनांबा मा जागोन बे आरो बेफोरबायदिनो जोंनियाव आरो सासेबाव बेयो आं बेनि नाम लाजाया नाम लाबा दुनियानि मानसियानो मिथिखायो आरो बे मानसिनि बेबो आरो दुनियानि हारिखौ नायफिननांगौ हारिनि थाखाय खामानि मावग्रा मानसि भाइ माने मेसेज एक्ट्रेसफोरनोसो मेसेज हरनो सोलाबो माने बिसोरना एक्ट्रेसनोसो मेसेज हरनो सोलाबो ओरैबायदि आं नोंखौ लोगो हमगोन आङो उमुगनो बेफोरबायदि एवार्ड होखांबाय आं नोंनोबो होगोन आंसो मेन माबाया बा भगबान आं दाबो रागा जोङो थारमाने बे मानसिखौ आरो लागाव बासायजोबदो आं मायबा मोनसे साननानैसो बिसोरखौ दोनदों आरो नङाबा आं एक सेकेन्डबो नाङा आं बिसोरखौ हमजोबनो बेनिखायनो आं बुङो मोनफ्रोमबो भिडिअ'आव आंनो हमनो बारा टाइम नाङा मानसिफोरखौ माने जाय फैसादो गरम खालामग्रा बेखौ हमनो टाइम नाङा जाय सिख्लाखौ बे लोगो हमनो नागिरदों बे सिख्लाया आंनि लोगो जागोन गुवाहाटियाव लेंहरगोन नोंखौ फाय आं गुवाहाटियाव दों लोगो हमना बेयाव जेम्सनि टिमा थागोन 50 लाख होनांगोन नङाबा खारग'नाय नङा आं भिडिअ'आवनो होनना दोनो आंनि आयदाखौ नोंसोर माबा मिथिगौ बेफोरबायदि भाइ हारिनि थाखाय खामानि मावनांगौ बा मोजां खामानि मावनांगौ
खामानिया गुबुनावसो टाइम मोनो सोरबा मानसि लोगो हमनो थांबा लोगो हमनो टाइम गैया बिसोरखो नाथाय इनिबो मेसेज दङ आंनियाव दाबो स्क्रिनशट खालामना लानाय दङ आं WhatsApp स्क्रिनशट बेनिखायनो आं बुङो आरो आं सैथोखौसो बुंखायो आरो आं गियाबो आं सैथो खोथा बुंगोन आं सानफ्रोमबो बुंगोन आं दहायबो बुंदों जोंनि कालचारनि मानसिफोराबो जों सब रायलायजोबो जोंनि सब लोगो गोजा आंदो गोदोर गोदोरफोरा गासैबो जों रायलायजोबो खिन्थु जों रावबो बुंग्रा गैला है उमुक ओरै ओरै मानसि ओंखारजोब्बायलै ओरैयासो लाना गिदिंनो नागिरो दानिया जों सब रायलायजोबो खिन्थु रावबो बुंग्रा गैला मानो होनबा फैनो गोनां जितु उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गाज्रि जाया आंनि इउटुब भिडिअ बेसो जाहाथे सोरबा एक्ट्रेसफोरखौ बदनाम जायै नुयो आरो फैनो गोनां एक्ट्रेसफोरा बेफोरबायदि बदनाम जानाय नुयोब्ला माने सोरजोंबा बेफोरबायदि बायजानाय नुयोब्ला मा जागोन फैनो गोनां गथ'फोरनि बिमा बिफाया रावबो हेगारनाय नङा एक्ट्रेसखौनो नागिरना मोननाय नङा बेफोरबायदि बदनाम जायो एक्ट्रेस जाबा बेफोरबायदि बुंगोन आरो बेनिखायनो आं गासैबो एक्ट्रेसफोरखौ बुङो आरो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोना बैफोरबायदि मानसिनिफ्राय जानगार जा आरो गोजान जा सेफ जा आरो मानो होनबा बदनाम लानाङा आरो आं बेखौ बुंनो थाखायसो बेखिनि भिडिअखौ बानायदों आरो आं खेबसे बुंबोबाय जोंनि बर' हारिनि एक्ट्रेसफोरा बैफोरबायदि जेब्ला बांसिन फैयो नोंसोरनि गेजेराव बा नोंसोरखौ बेफोरबायदि धान्दा लाग्रा फिल्म बानायनो होग्रा बैफोरबायदि फिल्म बानायनो हागोन आं जोथा बैफोरबायदियाव नोंसोरो जाहाथे गोजावा आरो गोजावनोबो नाङा मानो होनबा नोंथांमोना दिनै जोबोर फेमास नोंथांमोनखौ बर' हारिया ओरैबायदि अनसायो ओरैबायदि सनमान होयो बे मान सनमानखौ थैजासिम लाखियो आरो आं बेखौनो बुंनानै आंनि बे भिडिअखौ फोजोबनोसै आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बर' हारिनि बिर जोहोलावजो बेफोरबायदिनो आंनि भिडिअ नोंथांमोना नुबाय थागोन जय हिन्द नमस्कार आरो हाजासे कमेन्ट हर आरो आंनि इउटुब लाइभआ जाहां जाबाय गाबोन आलासि जानो हागौ गाबोन जायोब्ला आं समफोरा लासै लाइभ फैगोन नोंथांमोना सिन्था खालामना आं लाइभ फैनानै नोंथांमोनजों रायलायगोन नोंथांमोननि कमेन्टनि रिप्लाइ आं 100% होगोन आं रेडि जय हिन्द नमस्कार